बे समाव बयखौबो खुलुमबाय बर'नि गोदानै जि.आइ. टेग मोननाय गंगोना नैबेनि मुङा गंगोना नङा होमबा दा नैबे गंगोनानि सोमोन्दै जों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों आरो दा गंगोनाखौथ' जोंनि बर' हारिमुआव मोनसे समाव बाहायोमोन खिन्थु दासिमाव जोङो बेखौ बाहायनायखौ नुनो मोनलामोन आरो दुलाराय बर' हारिमुनिफ्राय बयखौबो बाहायनो थाखाय बे गंगोनाखौ खावलायबाय दा जोङो नैबे गंगोनानि सोमोन्दै नोंथांमोना माखासे खोथा मिथिनो सानदों नैबे जोंहा फंबाया एसे दामनानै खोन्थागोन आरो फंबायाथ' बेखौ दामनो रोंखायो दा जोङो माने बेलेगखौ खोनानानै दामनायफेरबाय आरो बेल'सो माने मिथियाखै एसेबां जे बेलेग बबे मेथाइआव माखौ सोदोबखौ सोनानै होनांगौ बेफोरखौ मिथिया दा बेखौ रोङो आरो दामनाय ओमफ्रायो फंबाया मिथियोमोन नामा जोंनि बे दा बर'नि जि हारिमुआव बाहायनाय दा जोंना बर'नि दोरोङारि मोसानाया बागुरुम्बा नङा होमबा ओमफ्राय बिदिनो बारदै सिख्ला दङ बेनिफ्राय बिदिनो आरो दावस्रि देलाय दङ बे गंगोनाखौ बाहायनाय जायोमोन नामा जेनेबा सिगांनि समाव आङो मोनसे भिडिअ नुदोंमोन ससे ओरैनो दामनाय बागुरुम्बा मेथाइआवनो सोना होनाय खोनादोंमोन आरो दामना होनाय दा बेखौबो ससेल'सो खोनादों मिथिया जे बेसेबां माबायदि दामना होजोबनांगौ बेखौ मिथिजोबा आरो क्लियार माने बागुरुम्बायाव खोनादोंमोन जाहैदों आरो सिगांनि जि बागुरुम्बा मेथाइ नङा होमबा बेयाव बे गंगोनानि टिउनखौ दामनाय खोनादोंमोन बागुरुम्बा सुरजों दामो ना माबायदि थाल मिलाय दामो आंथ' खोनायाखै खिन्थु थाल खोनादोंबाबो थाल गैया खोमा ना खिन्थु बेखौ असमिया मानसिफ्रा बा आसामनि मानसिफ्रा बाहायोमोन आरो दा जोंनियावबा बागुरुम्बायाव माबायदि टिउनजों दामगोन दा बेखौ जोङो मोजाङै मिथिया दा बाहायबासो मिथिसिगोन बबे मेथाइआव माबायदि टिउनजों दामगोन नैबे गंगोनाखौ नङा होमबा दा एसे दामनानै खोन्थाना हरनो हागोन नामा फंबाया दामनो हागोन देलाय दामनानै खोन्थाहरनायलाय एसे माने जों माबायदि मोनदों मिथिबायना जों हारसानि बिहुफोराव बेबायदि देव देव सोदोबखौ खोनायोमोन ना माने खोनायोब्ला माने बोरैबा एसामिसफोरनि बायदि बेबायदि नांफ्लाङो आरो गोसोआ नङा होमबा आच्छा बेनिफ्राय बेखौ नों दा बहानिफ्राय लाबोनायमोन बेखौ जोङोथ' माबानिफ्रायसो बायनानै मोनदों चिराङाव जे दाखालि मानि जादोंमोन मोनसे बर'नि दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जे माबा 21 थि बोसोरारि जथुम्मा जादोंमोन बे प्रग्रामाव बायनानै लाबोदों आरो ना गंसेयाव बेसेबां खरि लानाय गंसेयावथ' बेखौ 150 खरि बायनांगौ जादों उफाय गैया नायदो होमबा नैबेयाव जेबो गैया बे औवाजों बानायनाय बेयाव थारबो गैया जेबो गैया बे गंसेयावनो 150 खरि बायनांदोंमोननो दा बेखौ नों दा नुनानै बानायनो रोंगोन ना रोङा बानायनोथ' सेस्था खालामनांगोन बायदि बेखौ नायो आरो नोंथांमोनाबो सोरबा हारिमुआव जुदि गोसो गुदुं दंब्ला बा सोरबा बानायनो रोंगौबा नैबे गंगोनानि जि स्टाइल बेखौ न'आवबो बानायनो हागोन खिन्थु गंसेयावनो 150 खरिनो दा जोंनि बर'नियाव बर' हारिमुआव बेखौ जोबोद गोनांथि जानानै दङ दा बेखौबो बानायनानै दा जोङो मार्केटिं खालामनो हायो नङा होमबा दा जेरै गुबुना दाखालिबावै बे चिराङाव जानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि जि जथुम्मा बोसोरारि जथुम्मा बेयाव बेखौ 150 नि बायनानै लाबोदों होनदों फंबाया ओमफ्राय बेखौ दामनायाव माखौ बोरै बाहायनो गोनां जायो सालायखौ बाहायनो गोनां जायो नामा सालायजों माने जे खुगाया दन्दर जागोन नालाय बे दन्दरजों बे खुगा बे सालायजोंनो सोमावहरनाय जायो आरो सालायखौ फोनांनाङा बेयाव जेनेबा सिङाव बेजों सोगाबहरगोन आरो बे साउन्ड टेंकियाव बिदि गाबोना नैबेयाव ओरै बे गुदुङाव फोनांहरनानै नैबे सालायजों आच्छा ग्रोबनानै होबानो जाबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो बेखौ दामनो रोंनांसिगौ जोंनि जाबाय बे दिनैनिफ्राय माने दिनैनिफ्राय नङा जेब्ला बर'आ दाखालि बावैसो जादों नामा जि.आइ. टेग जि सोना हाबाय बेखौ गुबुन हारसाफ्राबो बा गुबुन जाथिफ्रा जोंनि होननानै रावबो बुंनो हाला माने जि.आइ. टेग जाखाबाय नालाय बेखौ जि.आइ. टेग खालामनाय लोगो लोगो गुबुना माने जोंनि बे दामजुखौ एबार सेनानै लांनो हानाय नंला मोनसे समाव जोंनि बर'निखामोन नालाय दा जों बयखौबो खावलायबाय जेसेबां हारिमु मोजां मोनग्रा बर' रायजो राजा नोंथांमोन नैबे गंगोनाखौ बयबो बाहायनांसिगौ आरो नोंथांमोना न'आवबो बानायनो हागोन बेखौनो नोंथांमोननि सायाव बयनिबो सिगाङाव मिथिहोबाय आरो जों नोंथांमोननि सायाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों